मावबोबाय गोबाव सम पिसिडिआरआव मावदों इउपिपिएलआवबो मावदों दा थांनाय बे 5 बोसोर जि प्रमद बर'नि सरकार जादोंमोन बेवहाय आंबो दंफायोमोन खामानि मावनायफोरखौ आं नुबाय थादों दा बिटिआर एकर्ड जादों बिटिसि एकर्ड जादों बेफोरखौ मावफुंजोबनांगौ दायित्व दङमोन खिन्थु बे 5 बोसोराव बेफोरखौ मावफुंजोबनो हायाखिसै दा नुनो मोनबाय जे थांनाय 2025नि जिथु बिटिसि इलेक्सन बे इलेक्सनाव जोंनि बिटिआर ओनसोलनि 35 लाख रायजो राजाफ्रा दिनैनि तारिखाव माने हाग्रामा महिलारिखौनो बिटिसिनि चिफ जानांगौ होननानै दिनैहाय 40टानि गेजेराव 28टा सीट बिथांनो होबाय दाना बिनिफ्राय एकदम मेन्डेटआ क्लियार जे हाग्रामा महिलारियासो बिटिआरखौ बेंनो हागोन सालायनो हागोन गतिके दिनैनि तारिखाव बिथांनो 28टा होबाय 40टानि गेजेरावहाय आरो इउपिपिएलआ मोनबाय खालि 7टा 7 दा ओंखायनो जोङो हमनो हाबाय जे रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिखौनो नांगौ दा नंखायनो जोङो दिनै बे बिटिआर एकर्ड बिटिसि एकर्डफोरखौ मोजां जाहाथे इमप्लिमेन्टेसन खालामनो हायो बेनिखायनो इउपिपिएलखौ नागारनानै जोङो बिपिएफखौ मदद आरो हेफाजाब होनो थाखाय आवगायबोदों जाहाथे एकर्डफ्रा जेसेबां क्लजफोर दं बेफोर जाहाथे जानानै थांजोबो खारन दाबो मार्टेस फेमिलिनि मानसिफ्रा फैसा मोनाखै एनडिएफबिनि एक्स ग्रेसिया मोननांगौ बेफोर मोनजोबाखै दाबो एनडिएफबिनि मानसिफ्रा जेलाव दङ दा गतिके गोबां खामानि मावनो गोनां दङ आरो बिटिआरनि जिफोर क्लजफोर दङ जेरैहाय नेरिम सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बिनि बादै पेकेज बेफोरखौ दासिमबो मोनाखै दा बेफोरखौ मोनजोबनांगौबा जों जयैनो स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ प्रेसाराइज खालामनांगौ दा ओंखायनो आङो दिनैनि तारिखाव हाग्रामा महिलारिनि आखाइखौ मजबुत खालामनो थाखाय इउपिपिएल नागारनानै बिपिएफआव जइन जाफैबाय थेंक इउ